दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां एबा आपकामिं मिउजिक भिडिअफोरनि सायाव गोदानै आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबियावनो दङ बर'निनो जाखांफु मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारी प्रडाक्सन बेनारनिफ्राय हिर' नाम्बार 1 मुंनि मोनसे गोदान अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेसि नार्जारी बिथांजोंनो लोगोसे फ्रेशमिता बसुमतारी बिथांखौ। आरो मेथाइखौबो जेसि नार्जारी बिथाङानो रोजाबदों। आरो बे गोदानै फैनो गोनां हिर' नाम्बार 1 मिउजिक भिडिअखौ जेसि नार्जारी बिथांनि जेसि नार्जारी इउटुब चेनेलावनो नुनो मोनगोन दै लोगोफोर। स' नोंथांमोना जायफ्रा नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेनानै थाथ'दो आरो सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ आरबि फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो सिम कार्ड बायदि मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लिंसार बसुमतारी लोगोसे दैजि बसुमतारी बिथांमोनखौ। आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों ताजिम नार्जारी बिथाङा। स' लोगोफोर नोंथांमोना बे आरबि फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो सिम कार्ड बायदि मुंनि फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ बे साननैसोनि गेजेरावनो थाबैनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना नायनो थाखाय बयबो नेना थायोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ एबा सावथुनफोरनि बागै आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।